दिदोम ब्लग इउटुब चेनेलखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नै नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लानानै फैनो नागिरलायबाय। बे ब्लगानो जाहैबाय जोंहा मेन टाउनाव आं जेराव थायो बे जायगाखौ आं नोंथांमोननो एसे लकेसनखौ खोन्थानो नागिरदों। बे लकेसनानो जाहैबाय हन्डा डिलारनि खाथियावनो उदालगुरि मटरसाइकेल हन्डा बे हन्डा डिलार खाथियावनो बेनि ओरैहाय हन्डा डिलारनि सोनाबहा बे सोनाबहाथिंनो फिसा लामा थांनाय दं, गामिजों थांनाय लामा दङ। बे लामाथिंनो आरोखि आंनि दखाना। नोंथांमोना माब्लाबाफोर फैयोब्ला आंखौ लोगो हमफैनो हागौ। गाइसमोन बे फिसा ब्लगखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो आखायाव लाबाय आरोखि। गाइसमोन आं नैबे जायगाखौ एसे खोन्थानोसै, अननानै नायलांदो अननानै। माया दाजु कस्त हो।